गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैनि फुंबिलिनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। दिनै 30 जुलाइ दिनैनि सुंद' खौराङाव फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। गिबि रादाबावनो दङ मंगलदैनि आथियाबारियाव फांसे दंफां सिङाव बुथारनानै बस्थायाव सोना दोननाय सासे लाइमोननि गोथै देहा बोखांनो हादों। मिथिनाय बायदिबा लाइमोननि बैसोआ 19 बोसोरनि मुङा कृष्णमणि डेका। नखरनि सुबुङा बुंनाय बायदिबा कृष्णमणि डेकाया समबारखालि मन्दिराव थांनो होनना थांदोंमोन, नाथाय न' फारसे गिदिंना फैफिनाखै। नैथि रादाबानो जादों केरेलायाव गोबां गिख्रंथाव दैबाना जादों। गोबां दैबाना जानायनि उनाव केरेलानि इउनाइटेडआव हाजोबो गिसिखादों होनना मिथिनाय जादों। हाजो गिसिखानानै सुबुंफोरनि जिउआ खहा जादों केरेलायाव। आरो केरेलायाव गोबां दैबाना जानायनि उनाव दालां आरो लामा आरो न' बां दै लोमसावजोबनानै सुबुंफोरा खस्थ' आरो खहाबो जादों होनना मिथिनाय जादों। थामथि रादाबानो जादों मैया जानानै थांनाय क'क्राझाराव 133 दुरान्ड क्लाबआव बड'लेण्ड एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों 2 गलाव जेनो होनना मिथिनाय जादों।